खौरां दैथायगिरि निउज मिडिया पर्टेल आरो साफ्रोमबो खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो गोबांथार मानसिफोरखौ गोबांथार बेबायदिनो ससियेल मिडिया निउज पर्टेलफ्राव गावबा गावनि हास्थायनाय बिजाथिखौ टिकेट मोननो थाखाय हास्थायदों आरो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै नैबे बुब्लियाव जोंनि रायजोफोर जोंनि ओनसोलनि रायजोफोरखौ ज' जानानै जोङो बेबायदि सेवलि मेडामखौ जे बिसोरो हास्थायदों जोङो गोबांथार बेबायदिनो बेक्तिफोरनाव सोंदोंमोन रायजो राजाफोरनाव सोंदोंमोन खावलायनायाव बिसोरो गावसिनि बिबुंथिखौ होदों जेरैबायदि बिबुंथिखौ होदोंमोन जों बिसोरनिफ्राय मिथिनो मोनबाय जे बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाय हिसाबै बिथांमोनहा सेवलि महिलारि मेडामखौ जोंनिनो नैबे 3 नं क'क्राझार एसटि बियाबनि बिधान सभानि बिजाथिखौ लुगैदों आरो दा बे बेलायाव गोबांथार माने कुइसनफोर फैनो हागौ मानो प्रमिला रानिखौ नङा नाथाय मानो सेवलि ब्रह्मखौ होननानै सेवलि महिलारिखौ होननानै सरि नाथाय बे बेलायाव आं बुंगोन प्रमिला रानि मेडामा जोंनि हारि आरो समाजनि थाखाय गोबांथार बेबायदि जौगालु बिहोमा होलांबाय बियो जों जोनोम जाय सायावनो गोबांथार जोंनि हारिनि समाजनि थाखाय गोबांथार जौगालु खामानि मावलांबाय दा बिथाङा मोनसे देहा हिसाबै लोरबां अबस्थायाव फैबाय बेखायनो जोङो जोंनि पार्टी हिसाबै जोङो जोंनि पार्टीनि बिखौ मोनसे सासे एडभाइजार हिसाबै थाजानायखौ लुगैदों आरो रेस्ट लानायखौ लुगैदों आरो ओमफ्राय बिथांनि मावनायखौ जोङो बिराद कंग्रेचुलेट खालामो जोङो बिथांखौ हामबाय होनो जोंनि हारिनि थाखाय गोबांथार बिहोमा होलांनायनि थाखाय आरो नैबे समाव बिथाङा जोंनि खावलायनाय बायदियै जोंनि ओनसोलनि रायजोफोरनि खावलायनाय बायदियै एसे थाद'योबा जों गाहाम मोनगोन आरो दा जोङो वाइ सेवलि महिलारि अभार प्रमिला रानि होनना बुङोब्ला सेवलि महिलारि इज अ young leader and she has a ability to do a work for our public बिथाङा सासे एजुकेटेड लिडार ओमफ्राय बिथाङा सासे आउटस्पोकन लिडार बिथाङा सासे कनफिडेन्शियेल लिडार आरो जोंहा आसा दङ माने फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि बेबायदि कनस्टिटुयेन्सिनि जानानै गोबांथार बेबायदि मोजां डेभेलपमेन्टनि हाबा मावलांगोनखौ जोंहा आसा दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ मानो होनबा बिथाङा गोबांथार समाव गाव पलिटिकेल फिल्डआव ओंखाराबाबो गोबांथार समाव बियो ससियेल वर्क खामानिखौ जोङो मावनायखौ नुनो मोनबोदों आरो बेबायदिनो बिथाङा बेबायदि गोबांथार समाव नांगौ समाव बिथाङा सहाय होबोनायखौ जोङो नुनो मोनदों बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ जोंनि नैबे 3 नम्बर क'क्राझार एसटि बियाबनि MLA महरै बिथांखौ हास्थायदों आरो दा बेखौनो थांखि लानानै जोङो दिनै नैबे प्रेस मिटखौ लादों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो मोनसे बेखौनो माने मोनसे डिमान्ड खालामनाया बेनो जाहैबाय जोंना बेबायदि जोंनि BPFनि हाइ कमान्डफ्रा जोंनि बे 90% 80% बेबायदि पाब्लिकफ्रा जे बेयाव गेदारिं जाबाय जेन' जोंनि बे हास्थायनायखौ जेन हलाय खालामा बा नेवसिया जों बेखौनो मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोङो जयैनो जेनेबा बेखौ बिथांखौ सापर्ट होनानै जोङो नैबे फैबाय थानाय MLA इलेक्सनाव जोङो माने देरहाहोगोनखौ जोङो मिजिंथिदों जों रायजो राजा हिसाबै नोंथांथ' प्रमिला रानिनि खोथा होनबायब्ला जोंथ' बेखौ जेबो बुंनो थाङा मानो होनबा जोंना थांखिया मोनसेल' जोंना डिमान्डआ मोनसेल' जोङो सेवलि महिलारि बायद'खौसो जोङो बे ओनसोलनि बिजाथि हिसाबै जोङो हास्थायदों बेखायनो जोंनि सापर्टआ सेवलि महिलारि बायद'जोंसो आरो जों सानो नैबे समाव रायजोफ्रा सोलायनायखौ लुगैनाय हिसाबै एसेब्लाबो प्रमिला रानिया जुदि दारायबा एसे इफेक्ट होगोन होननानै सानो सिगां समनि बायदि बेबायदि सापर्टखौ मोननाय नङा हिसाबै आं सानो आरो हाइकमान्डखौ जों बेखौनो खावलायनो सानो जे सेवलि मेडामा बयबो मिथिखायो सेवलि मेडामा सासे एजुकेटेड यां लिडार आरो लाइमोनफोरखौ लाफानानै मोजां खामानि मावगोनखौ जों नुहुरो मानो होनबा बिथांनाव मोनसे भिजन दङ आरो बिथाङा कनफिडेन्टबो दङ बिथांखौ नायोब्ला जों कनफिडेन्टखौ नुनो मोनो आरो बिथाङा माने सासे साहसि आइजो होननानै जोङो मिथिनो मोनो आरो जोंनि जायगायाव माने जोंनि BTCआव मोनसे वुमेन इम्पावारमेन्ट होननायखौ जोङो लाबोनांगौ जिहेथु प्रमिला रानि ब्रह्मआबो बै समाव बर'नि गेजेरावनो सासे आइजो हिसाबै मोनसे स्ट्रं लिडारशिप क्वालिटिखौ देखायहैदोंमोन बेबायदिनो जोंबो जोंनि नैबे 3 नम्बर क'क्राझार कनस्टिटुयेन्सिनिफ्राय माबाखौ
सेवलि महिलारि बायद'खौ मोननानै जोङो मोनसे माने वुमेन एम्पावारमेन्टनि मोनसे साइनखौ जोङो देखायनो हागोनखौ जोङो आसा खालामदों आरो बेबायदिनो बिथाङा जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जौगालु खामानिखौ माने गोजौ फारसे लांगोन होननानै जोङो आसा खालामदों पाब्लिकजों सोमोन्दो लानायाव बिथांनि सोमोन्दोआ भेरि डाउन टु आर्थ बिथाङा बयखौबो मोजां बेबहार खालामो आरो मोजाङै रायलायो आरो साफ्रोमखौबो गावनि आंगो बायदि बिथाङा रायलायो आरो बिनियाव माने जाति हारि बा पार्टि बासिनानै बिदि खोथा रायलायनायफोर बिथांनियाव जोङो नुनो मोना बेयो सासे मोजां गुननि मानसि आरो नोंथांमोननि सिगाङाव गाव बिसायख'थि गेलेनो गोसो जानायखौ फोरमायदों ना नोंथांमोनहासो डाइरेक्ट जोंसो माने रायजो राजा हिसाबै बिथांखौ बिजाथि मोनो जोङो हास्थायदों मानो होनबा बिथांनि बे जेबायदि मावबोनाय माखासे समाव ससियेल वार्क खामानि मावबोनाय बिथांनि बे मावनायानो जोंनि माबायाव रिफ्लेक्ट जादों आरो जों बेखौनो बेनि थाखायनो जोङो हास्थायदों आरो प्रमिला रानी ब्रह्मनि जायगायाव बिथांखौ होयोबा देरहानायनि आसा दं 100% जिहेतु दा बर्तमानाव UPPLनिफ्राय सासे MLA दङ लरेन्स इस्लारि बिथाङा नोंथांमोननि ओनसोलाव खामानि मावाखैमोन जोंथ' बेबायदि नैबे 5 बोसोराव बेबायदि खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै जे जाहोनाव जोंनि जायगायाव गोबांथार लेकिं जादों जों बेखौ नुनो मोनदों आरो बेनि जाहोनावनो जोङो माने बे गोदान केन्डिडेटखौ जों सायख'नो गोनां जादों बुंनो थाङोब्ला थांनाय इलेक्सनाव बै 2021 मायथाइयाव जादों नामा इफ आइ एम नट रं बे समाव जोंहा BPF हिसाबै 7टा MCLA सिटखौ जोङो क'क्राझाराव देरहादोंमोन नाथाय जोङो क'क्राझार बे डिस्ट्रिक्टआव जोङो देरासेयावबो जोंनि केन्डिडेटआ प्रमिला रानी बायद' जानायलाय जोङो MLA सिटखौ जोङो मोननो हायाखैमोन जानो हागौ बेनो फोरमान जे गोदान माने सोलायनाय केन्डिडेट नांगौ बेनि थाखायनो जोङो दिनै नैबे समाव जोङो नैबे सेवलि ब्रह्म बायद'खौ जोङो महिलारि बायद'खौ जोङो हास्थायदों